खुलुमबाय अनदेगा गासै बे चेनेलखौ नायग्रा आरो अनसायग्रा गासै बिमा बिफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव दिनैनि नैबे गोथार सानजों लोगोसे आङो नोंथांमोननिसिम मोनसे रंजाथाव बे रादाबखौ लाबोदों जाय बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोना मिथियोब्ला इसोरनि सायाव गेदेर फोथायनाया आरो नोंथांमोननि जिउआवबो बांगोन दिनै अनदागाफोर बे चेनेलनि गेजेरजों एबा बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननिसिम बे लाबोनाय सावगारिया बेनोदि आंनि साखाथियाव जिरायनाय जाय गोबां फोथायारि इसोरखौ अनग्रा सिबिग्राफोर दं बिनि गेजेराव जाय गेदेर बिफा इसोरनि अननायजों मोनसे गिथाव बाथाव जाब्रबथायनिफ्राय थैनायनिफ्राय दिनै गोदान जिउ मोननाय सासे हौवासाखौ नोंथांमोननिसिम आङो सोंनाय आरो फिननाय आरो बिनि न'खरनि मानसिफोरनाव सोंनाय आरो फिननायनि गेजेरजों दिनै बे माब्रै जायामोन आरो मा जाथायनि गेजेरजों दिनै बे गथ'आ गोदान जिउ मोननानै जोंनि गेजेराव दिनै जिरायदों जोंनि सिगाङाव दा अनदागाफोर बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोनाय जादों आरो 2025 मायथाइनि मार्चनि 3 थारिखआव जेब्ला आङो बे हा गोदान एबा बे अदालगुरिनि मोनसे जायगा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दादगारि पारिसनि सिङाव थानाय बे अदालगुरि खाख्रि गिर्जायाव आं मोनसे हाबाफारि लादोंमोन जाय सानथामनि कारिजमेटिक रिट्रिटनि गेजेरजों आङो जेब्ला बे जायगायाव सफैयो बे समाव मोनसे गिथाव बाथाव जाब्रबथायनि गेजेराव जाय थैहां थैहां जानाय सासे गथ'खौ आं मोनदोंमोन बिनि बिमा आरो बिफाया लानानै फैदोंमोन आरो बिनि मेगना गनाय आरो बिनि खर' मेलेमा माब्रै बिनि उदैयाव दोनफैजायामोन दा बेफोरखौबो आं बै समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे सावगारि आरो बिनि गेजेरजों बेखौ होखांबाय खर'नि मेलेमा गजोबदों सावदों थुनानै ज' सोना दोनदों आरो ओमफ्राय बहा दोनथ'खौ बे मेलेमखौ मेलेमाव दोनथुमबाय ओमफ्राय बे हाराखौ बेखौ मा बे मानि बे हाराखौ बे हादिखौ बेयाव दोनदोंमोन बिनि खर'नि हाराखौ उदैयाव हाखावनानै दोनदोंमोन दा दोनफिनबाय आरो दोनैसिनबाय बे गथ'थ' थैबायानोमोन थैबायमोन दा बे इसोरनि गेदेर अननाय अननानै माने इसोर मावनो हायै जेबो गैया मानोना इसोरा फोथायनाय बेखौथ' डक्टरफ्रा नार्सफ्राथ' नों बे गथ'खौ हगारदो बे थैबाय होननानै बेखौ नाथाय नोंनि फोथायनायजों इसोरा दिनै बेखौ गेदेर खामानिखौ मावबाय दा बे गथ'खौ नोंसोरो बे रिटिखौ लाबोदों ना आरो बे गथ'आ दा रायज्लायनो रोङा रायज्लायनो रोङा बेनिफ्राय दिनै बाबु नोंनि नामा मा नाम हा मा नाम नों मा क्लासाव फरायोमोन हा नों मा जादोंमोन नों मा जादों नों बबेहाय एक्सिडेन्ट जादोंमोन हा थुक्राझार नों सोरजों थांफायामोन बेनिफ्राय नोङो बे एक्सिडेन्ट जानाय समाव जों जेबो मिथिलाखैमोन नोंनि बे खर'आ गावनानै गेब्लेजोब्बायमोन दा नों दा नुना नुवा मेगना नुना नुला नुवा आंखौ नुदोंना नुवाखै नुनो मोन्दों नोंनि मेगनाथ' गबायमोन आरो मेगन गनायखौ दा नोङो डक्टरा नोंनि गनाय थरल' बे गनाय मेगनखौ दाना नारस'रबाय आरो बेनिफ्राय नोंनि खर' मेलेमाथ' गासैबो गावस्राजोब्बायमोन मेलेमा आरो बे खर'निफ्राय ओंखारनाय हाराफोरखौ नोंनि उदैयाव हाखावनानै दोनथ'दोंमोन नायदो बे गासै थैनायफोरनिफ्रायनो नोंखौ इसोरा नायदो बे गिथाव बाथाव जाथायनिफ्राय नोंखौ बासायबाय दा नोंनि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज खालामनोसै बाबु नों जिसुखौ गाबज्रि नों जिसुनाव फोथायदो इसोर मावनो हायै जेबो गैया दा जों बेनोसै नोंनि थाखाय नोंथ' दा गोथै बादि नोङो दिनै नोंसोर बयबो बुंदो आंनि फोरबो आंनि फोरबो आंनि इसोर आंनि इसोर आंनि फोरबो आंनि फोरबो आंनि इसोर आंनि इसोर गोथार जिउआ जिउआ बिनि सायाव फैगोन इसोर आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया जाय गथ'खौ नोङो थैनायनिफ्राय गिथाव बाथाव जाथायनिफ्राय नों बे गथ'खौ बासायबाय दानो गथायबावदों फोरबो नोंनि गोथार आखाइजों दांनानै नोंनि गासै देहाफोरखौ नों गोख्रों खालामदों हालेलुया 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 हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम दिनै बेबायदिनो बे बोसोरसेनि उनाव फैनायनि उनाव जाय अनजायग्रा बे बाबुखौ आं लोगो मोननानै जोबोद रंजानायजों नोंथांमोननिसिम आरोबाव गोदानै
नैबे सावगारिखौ नोंथांमोना होफिननो लुबैदों आरो लाबोदों दिनै बिनि गेजेराव आं नोंथांमोननो सोंनोसै दा जाय बे बाबुआ सोर नैबे बाबुआनो बेनिखायनो आं बेखौ इसोरनि मुङै हामबाय होनानै नोंनाव सोंनोसै बाबु नोंनि नामा मा नाम एन्थनि एन्थनि नों बबे गामिनि उदालगुरिनि बेनिफ्राय नोङो जिसुखौ अनो दा आच्चा नों एसे बुंनो हागोन ना नों मा जायामोन आरो नों दिनै इसोरनि गेदेर अननायजों माब्रै नों गोदान जिउ मोनफिनखो बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन ना नों मा जायामोन दिनै जोंनि गेजेराव बेखौ एसे फोरमायनो हागोन ना दिनै नोङो मा जाब्रबथाय एबा एक्सिडेन्ट जादोंमोन नामा बेनिफ्राय नों बबे जायगायाव बे जायगायावनो जादोंमोन ना बबेबा जायगायाव नोङो जाब्रबथाय जायामोन दिनै बेनिफ्राय नोंनि बे जाब्रबथाय जानायाव नोंहा माबायदि जादोंमोन नोंनि हालोदा नोंनि मेगना गनाय बादि जादोंमोन नामा नों बेखौ मिथिया बेनिफ्राय नोंनि खर' मेलेमा मा जादोंमोन खर'आ गुरुबदोंमोन आरो बेजों लोगोसे नोंनि उदैफ्रावबो माबाफोर जादोंमोन नामा उदैयावबो दिनै उदैखौ एसे खोन्थानो हागोन ना उदैया मा बे हानाय उदैया हाजोबनाय बे उदैया हाजोबनाय ना आच्चा नोङो दा बे उदैयाबो हानायखौ जोङो बै समावबो आङो नुलांखादोंमोन बेखौ गासै बेन्डेज खाथ'जोबनायमोन आरो दिनै नोंखौ नुफैनानै आङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आं नोंखौ सिनायनो हागोन ना हाया सानदोंमोन नाथाय खोन्थाना होबाय बियो बै समाव जाब्रबथाय जानानै दिनै गोदान जिउ मोननाय बे गथ'आ दिनै आरो ओमफ्राय दिनै नोंखौ नुनानै आं जोबोद इसोरखौ हामबाय होनो गोनां जादों आच्चा नोङो दा बै समावथ' नोङो थाबायनोबो हालामोन ना रायज्लायनोबो रोंलामोन नोङो आरो मेगनाबोथ' गबायमोन आरो नोंनि खर' मेलेमा बेबायदि नोंनि उदैयाव दोनफैलायनाय माने बे हाजार गोबांनि गेजेराव बेबायदि खर'खौ गुरुबनाय सोरबा मेलेमखौ उदैयाव दोनफैनाया थांखांफिननाया हाजारनि गेजेराव साफा सानैल' इसोरनि गेदेर महिमाजों नुनायखौ नुनो मोनो दिनै इसोरा नोंखौ नोंनि आइ आफाजों गासै सुबुंनि बिनायजों नोंखौ दिनै गोदान जिउ होफिनबाय नों गसंनो हागोन दिनै गसंनाय गसंनाय आच्चा नोंनि बे आखाइया बै समाव बिदिखामोन ना बिनि उनाव आच्चा नोंनि आथिङालाय बे आथिङाबो दा बेनो नों एसे थाबायनाय देनाय एसे थाबायनाय देनाय थाबायनाय नोंनि बे आथिङा आखाइया बे जाब्रबथायनि उनावहाय आगोलावथ' मोजांमोन दा नाथाय बे जाब्रबथायनि उनावसो नोंनि आथिं आखाइया नाथाय नोरजिया जाब्लाबोथ' नोंनि जिउआ फैफिनबाय नोङो दिनै नोरजियाब्लाबो नोङो लेंग्रा जाब्लाबो नों इसोरखौ बावबाय नामा इसोरखौ नों अनो ना दे बाबु नों जिरायदो आरो नोंनि जाथाया माब्रै जायामोन आं नोंनि न'खरनि मानसिनाव सोंनोसै आच्चा आं नोंनाव सोंनोसै बेयो नों बिनि मा जायो आं बिनि बिबथै जायो बिबथै जायो आच्चा बिनि जाब्रबथाय जानायनि सोमोन्दै एसे नोङो गुवारै जोंनि गेजेराव फोरमायनो हागोन नामा दिनै नोङो दे बुंनाय एसे फोरमायनाय देनाय बियो आंनि बिदानि फिसाला ओमफ्राय बिनि बिफाया हादानाव थायो आरो ओमफ्राय बे गथ'आ आंजों थालाङोमोन ओमफ्राय बिमाया लांफादोंमोन माने स्कुल बन्द' नालाय लांफादोंमोन आरो ओमफ्राय लांफानायाव बिबथै फैदों नामानो बे माबानि बिब'नि बिमानि बिनानावनि फिसाय फैदोंमोन ओमफ्राय बेजों थांफाबाय ओमफ्राय एसे लोंदोंमोन नामानो बिबथैया ओमफ्राय बावनो गावसिनिखा आरोखि बे बेटारि गारियाबो न'निखा आरोखि मानसिया सालायग्राया ओमफ्राय बिजों सौग्रावहैदों आरो गावसोर ओमफ्राय सौग्रावहैनानै जोंथ' नुनायबो जायाखै जों दाबसेयाव जाबाय घटनाया ओमफ्राय बिदिनो लामानि मानसिफ्रा खिथादों आरो नुनायफ्रा मेगना थाइसे गदोंमोन होननानै ओमफ्राय मानसिफ्रासो सोना हरदों होनदों ओमफ्राय बिदिनो जोंनावबो फैदोंमोन बे नुग्रा मानसियानो फैखादों आरो ओमफ्राय जोंनि होनना मिथिया आरो बे गथ'खौ ओमफ्राय बियो बुंबाय थुक्राझाराव सासे उन्दैया मेगन गलायनाय जाथारबाय एक्सिडेन्ट जानानै होनना बुंदों ओमफ्राय जोंथ' मिथियाना जोंनि ना मा ओमफ्राय बिबो मिथिया सिनाया ओमफ्राय बिदिनो दाना हस्पिटालाव लांबायना ओमफ्राय थुक्राझाराव सोदोंमोननो फार्स्टआव ओमफ्राय थुक्राझाराव लाखियाखै ओमफ्राय थुक्राझारनिफ्राय लाखिनो काजलगावआव सोबाय काजलगावआवबो लाखिनो हायासै डाइरेक्ट रलासामाव लांबाय आरो ओमफ्राय रलासामनि डाक्टाराबो बुंदोंमोन जाहैबाय बेखौ लाखिनो हानाया गोब्राबसै 3 मिनिट ना बेसेबांबाल'सैमोन जाहैदों बिनि जिउआ गनो आरोखि बेबायदि बुंदों आरो ओमफ्राय बिदि खावलायथाबनानै नायबाय बिदिनो हस्पिटालावनो गैयाबाबो
2 मासनि खाथियाव जाहां जादोंदां थानाया ओमफ्राय आंथ' थैबायलै बियोसो होननानै बुंबाय थादोंमोन मानसिफोरनि सिगाङावबो आरोखि थांबाबो हाबहैनोबो मोना टाइम बायदिल' हाबहैयो बे आइसिइउआव दोनदों आइसिइउआव जेराव हाबोब्ला सम मथेसो मोनो आं बे जों गामिनि फालकखौनो लांफादोंमोन खनसे ओमफ्राय गैया बेबो नुहैयाखै ओरैनो मोखांजों मोखां नायलायनानैल' फैनाय जाबाय आंबोथ' ओरै उसुबिदानि थाखाय हर थाबोनो हायाना ओमफ्राय आंबो नुबोआखै बिदि जादों आरो ओमफ्राय बिदिनो गावनि खाफालसै थैयो थाङो होननानै आङो नाजाबाय ओरै मानसिफ्राबो बयबो बुंबाय बे थुक्राझारनि सासे बिगुमै जानाय दं आरो आङो ओमफ्राय बियो होजों माबायावनो मा होनो बे क'क्राझारनि खोलाहा माबा बेंकआव मावो बे मानसिया ओमफ्राय बे बुंबाय बख'नाया साबसिन जासिगोन नामा ब्रा बैनाय होनबाय थादोंमोन ओमफ्राय उनावहाय बुंफिनबाय बिमा बिफाया बा मा सानो जों बख'ना लांनानै जों मा खालामहैनो बिदि रायलायलायबाय आरो जों सानैनि गेजेरावहाय ओमफ्राय दे थाखाया बेसेबां थाङो थांथोंसै गावसोर रिलिज होजासे दोनसै होननानै दोनबाय आरो ओमफ्राय दोननानै दाना खेबसे थांबावबाय आङो नायनो ओमफ्राय बेयाव नुहैबाय आङो ओमफ्राय सोंबाय आङो माथो खर'ल' गुरुबदों होनदोंमोन बोरैथो आथिं आखाइफ्रा बिदि जाजोबखो रानख्रेबजोबखो होनना बुंदों आङो ओमफ्राय बुंबाय बे जानो हाया नालाय बे रानख्रेबजोबगोन होनना बुंबाय आरो नार्सआ ओमफ्राय बिदि बुंनानै उदैखौ बोलानानै नायबाय आं उदैयावबो हासिनाय नुबाय बे मारै बिदि जाखो होनना सोंबाय बिनि खर'नि मेलेमा उदैयावसो दंफैयो होनना बुंदों आरो ओमफ्राय बिदिनो थाबाय ओमफ्राय रिलिज खालामना लाबोबाय न'आव लाबोनानैबो बिदिनो 2 मास बा 3 मास बायदि दोननांदों आरो बिनि मेलेमखौ उदैयावनो आच्छा बेनि मेलेमखौ उदैयाव दोननांदों उदैयाव दोनदों औ बेसे गोबाव दोनखो 3 मास जाखो ना 2 मास जाखो बेखौ आं बारा खेल गैला आरो बिनि 3 मास खर'निफ्राय बायदि दिहुननानै मेलेमखौ उदैयाव 3 मास बा 2 मास बिदि दोनदों आरो बावबाय आङो बे दा हानाय सिना औ बे दा हानाय सिना बे उदैयावनो दोननाय औ बे उदैखौ हाबाय औ ओमफ्राय बिनि मेलेमखौ बे उदैयाव दोनबाय औ 3 मास बा 2 मास दोनदों औ बिदि दोनदों माने आं बावबाय आरो जायखिया आच्छा दे, बिदिनो आरो बिनि उनाव बेखौ लानानै बाहाय लांफिनबाय बिनि उनावहाय बेखौ डाइरेक्ट गुवाहाटि लांग्रोबावदों माने मेगननि थाखाय लांबाय आरो मेगननि हस्पिटाल दं नामा गुवाहाटियाव मेगना मा जायामोन मेगनाबो गदोंमोन मेगना थाइसे गदोंमोन बे थाइसे नैबे गनाया औ माने एक्सिडेन्ट जानाया बे जाब्रबथाय थरल' गबाय औ बेनिफ्राय बिनि खर' मेलेमा बबेथिं हानानै होखो बे साइडजों आरो औ दा बे दिनै फारसेथिंथ' बे माबा गैया ओरै गसंनाय दोननाय फारसेथिं ओरै दा बेथ'थ' खानायानो गैया नै खानाया रज'वाखै बेयो फारसेथिं मेलेम हानायनि खानाय बियो रज'नाय माने बेखौ हानानै बेखौ सोबफिननाय जाबाय औ बेनिफ्रायनो खर' माने बेनिफ्रायनो बे मेलेमा गदोंमोन ना औ दे डाक्टार बुंनाय बायदिबाथ' बे मेलेमा गथायबानो थैबायमोन आरोखि बे बिगुराव थाबथादों नामानो मेलेमा गथायबानो थैयोमोन जाहैदों बेबायदि आरो ओमफ्राय गुवाहाटियाव लांबाय दाना गुवाहाटिनि डाक्टारा बुंबाय हाब एसे सिगाङाव लाबोबानो जायोमोन दाथ' बिनि मेगना बारा मोजां नुनाय नंला होनना बुंदों आरो ओमफ्राय दा बिसोरनि बुंनाय मथेब्ला बे गथ'आ थांनाय नंला सिगां लाबोबासो थांगौमोन थांनायखौथ' नङा होनाखै माने मेगनखौ बारा मोजां नुनाय नंला होनदों आरो ओमफ्राय दा मेगना नुनाय नंला मानो मेगनाथ' गनाय बायदि जाबाय औ बे जाब्रबथायनि गेजेरजों बेखौ लानानै बे डक्टरा बुंबाय आच्छा बिनि उनावहाय ओमफ्राय बिनि उनाव होजोंहाय लाखिखायासै ओमफ्राय मुलि हरबाय लाखिबाबो चार्जआ बारा जागोन ओमफ्राय जोंहाबोथ' न'आव गैयाना गारबोनो हायासै आरो ओमफ्राय बिदिनो गारबोनो हायैनि लाबोफिनबाय ओमफ्राय आरो बिहरफिनदोंमोन 6 मासनि गेजेराव लाबोबाव होननानै ओमफ्राय बेखौ 6 मासनि गेजेरावहाय हजों लाङालासिनो क'क्राझाराव लांबावनाय जादों आरो बेखौ क'क्राझारावबो औ क'क्राझारावबो क'क्राझाराव हस्पिटालाव लांखो आं थांनाय जायाखै आरो माने ओरै उसुबिदा दंमोन ना आंहाबो बेनि थाखाय आं थांनाय जायाखै औ न'खरनि बिमा बिफा बिमाय फैदों आच्छा लांबाय आरो गथ'नि बेयो बिनि दुरबल देहाखौ लानानै बे डक्टरनाव बेबायदि ट्रिटमेन्ट खालामनायनि उनावहाय बेसे गोबावनि उनावहाय दिनै बेयो मोजां जानायखौ नोंथांमोना मिथिखो बियो माबायाव जादोंमोन जानाया 2025आव जादोंमोन 26 मोन औ 2026आवसो जादों 26नि डिसेम्बर 1 थारिखआव जादों 2024आव औ
2024 आव बे डिसेम्बराव बे जाथाया औ डिसेम्बर 1 थारिखआव जादों बे जाथाया बिनि उनावथ' डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मास जेनेबा मास मोनथाम बा मास मोनब्रैनि उनावहाय आं बे जायगा प्रग्राम लाफैनायाव बिनि जाथायखौ आं नुनानै अब्ला बे समावनो आङो बेजों लोगोसे आङो भिडिअ लाफानाय जादोंमोन आरो दिनै आङो फैफिननाय उनावहाय बोसोरसेनि उनावहाय बेखौ दिनै मा नुनो मोनखो बेखौ थाबायनाय नुबाय रायज्लायनो रोंनाय नुबाय दा बेफोर गासैबो इसोरनि गेदेर महिमा आच्चा आं दा गोबां सोंनो लुबैला दा बेजों सोंनो लुबैदों आच्चा बेनि थाखाय गोबां खरसाफोर थांनाय जादों दा थांदों बेसेबांसो थांदों बेखौ एसे मिथिनांगौ बेनि खरसाया थांनाया आंनि आखाइजों आं माबा हैनो मोन्दों 5 लाख हैनो मोन्दों ओमफ्राय ओरै सोरबा हरनाय मानाय बिदिनो 8 लाखसो बायदि खरसा जादों आरो बे खरसाफोरखौ नोंसोरो रायजोफोरनिफ्राय ना गावनि न'खरनिफ्राय ना सोरनिबा अनसुंथाइ ना सोरबा नोंसोरनो सोरबा दान हरग्राफोर हरदोंमोन नामा बे अनसुंथाया जाहैबाय सोरबा बिदिनो माहाजोनफोर हरदों एसे ओमफ्राय सोरबा बिदिनो माबाफोर हरबाय जोंनि बे माबानि लिडारफोर एसे एनै हरदों ओमफ्राय बे जोंनि बुंनो थाङोबा इसोर बायदि होननानै सानजायो बे जाय बिथाङा बे माबायावनो हस्पिटालावनो थायोमोन नामानो ओमफ्राय बे माबा हरदों आरो खावसेखौनो हरनाय बायदि जादों आरो बेयो अन्दागा लोगोफोर दिनै जोङो माखासे बिनि न'खरनि जाय बिबथैनिफ्रायनो जों माखासेखौ सोंनाय फिननायखौ मिथिनो मोनबाय बिनि मा जाथाय जायामोन दा बेजों लोगोसे आङो सानैसो आरोबाव बे मण्डलिनि दैदेनगिरि बेनिफ्राय नोङो बै मण्डलिनि मा बिबानाव दङ आं दा फालक बिबानाव दङ बेनिफ्राय दा बे जाथाया थारैनो जामारदोंमोन नामा औ नंगौ आङो खेबसे आङो बेनि बिबथैजोंनो थांनानै नायदों बे गथ'खौ ओमफ्राय बे जाथायाथ' गिथाव बाथावमोन थांनानै नायदों नायनाया ओमफ्राय बेखौ नुबोनाय जायाखै आरो बिदि बिनि गिथाव बाथाव जाथायखौ नुनानै जों गोबां मानसिफ्रा संखिनो फैदोंना आरो आंबो नुफैनाय लोगो लोगो दा बै समाव नाथाय दिनै आङो बेखौ थाबायनाय नुदों आरो बिनिफ्राय बिनि रायज्लायनायखौ मोनबाय आरो जोङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लाबोबाय दा नोङो बिनि गेजेराव बे मण्डलिनि सासे प्रसार एबा फालु जानानै इसोरनि सिगाङावथ' थगायनो हाया नोंगौ आरो दा बियो सोरनि गेजेरजों बे दा मोजां देहाखौ मोनफिनखो दा बुंनो थाङोबा इसोरनि अननायजों इसोरनि गेदेर अननाय नङाब्ला डक्टरफ्राबो गोसो होमब्लाबो गावसोरबो हाया इसोरनि बोर गैयाबा दा बे थैखानाय बायदि जाबायमोन जाय बिनि खर' मेलेमाबो 2 मास 3 मास उदैयाव दंमोन आरो बिनिफ्रायसो बिनिफ्राय लांफिनदों बेखौबो जों दा मिथिनो मोनबाय दा बेजों लोगोसे आरोबाव आनै सासे दङ बेबो मण्डलि दैदेनगिरि नों मण्डलि मा बिबानाव दं आं बे मण्डलि 4 नं उदालगुरि मण्डलिनि गावबुरा आरो बै समाव बे जाय गथ'आ घटना जादोंमोन बे समावबो आं गावबुरानो दंखायोमोन बे गथ'आ जादों जाहैबाय 5 थारिख 12 मास 2024 सनाव जादों बियो जेला बे जानानै थांदों मानि दिन जादों दिन मोनायाव आं खबर मोननानै माने बिबथैया आंनाव एसे फैसा गैया होननायखाय बिना लायदों ओमफ्राय आं एसे हरथ'दों हावलर हिसाबै बिदिनो मिथिदों आं मोनायाव ओमफ्राय बेजों लोगोसेनो आरो आं पहेला मिटिं बिनि उन सप्तायाव फादाराव थांनानै फादार पहेला मिटिं जानाय समाव फादारनाव एसे अनसुंथाइ बिनानै लाबोदों फादारा हरदों अननानै इसोरनि मदद मोननाय बायदि जादों एसे ओमफ्राय बेजों लोगोसे साननो थाङोबा इसोरनि अननाय आरो इसोरनि हेफाजाब नङाबा बे गथ'आ बासायगोनखौ जों सानाखैमोन माने आरो आं दिनैसिमबो रावनिफ्रायबो नुफेराखैमोन रावनिबो माबाखौ माने बेफोरबायदि खर'निफ्राय मेलेमखौ बख'ना उदैयाव 3 मास 4 मास दोनलायनाय बे असम्भब खोथा नङा बियो इसोरा अनामोनबा बे थायामोन आरो 2025 माबामोन नामा 2 मास 3 मासाव आरिया फैदों बेहाय ना 3 मास बाव जोंनाव रिटिक जादों बेहाय फैदों बाव फैनायाव बेहाय इसोरनि बोर मोनसिनबावनाय आं साननानै लादों बेखौ माने बे रिटिकनि गेजेरजों बे गथ'खौ लाबोदों बाहाय बिजा होफैदों बे बिनायाव आदैया बिना होदों जोंनि मानगोनां आदै दैमालुआ बिनि बिनायजों इसोरनि अननायजों दिनै बिथाङा बे गथ'आ मोजाङैनो थांनानै दङ आरो दासिमबो थांनानै दं आरो बिनि अंगफ्रा एसे गाज्रि जानानै दं दा माने मेगनफ्रा क्लियार जाला आरो आथिं आखाइया मोजां नंला आथिङा बिनि सिगां मोजांमोन माने दा बख्रबनाय जाबाय आरो आथिङाबो बेंगुरा जाना दं होमबा खस्थ' मस्थ' थाबायो आरो दाबो बियो गावनि जिउआ गोथाङै दं बे इसोरनि अननाय आरो इसोरनि हेफाजाब बेयो दा इसोरनि अननायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया दा बाबो नोंथ' नोंनि आखाइ आरो आथिङा बेबायदि बेंगुरा जाब्लाबो नाथाय नोंनि गोसोआथ' बेबायदि बेंगुरा नङा गोसोआथ' बोलो दं थांना थानो इसोरखौ फोथायदा नोङो फरायनो गोसो दंना गैया दं नोङो आथिं आखाइ लेंग्रा जाब्लाबो नों मा
गोसो होनानै फरायनो गोसो दंना गैया दं माब्ला नों स्कुलाव थांफिनबाय गाबोन माब्लानिफ्राय फरायफिनगोन गाबोन गाबोननिफ्राय थांगोन ना दाख्लै थांदोंमोन स्कुलाव थांफिनगोन नोङो दखान आखाइया गैलाब्लाबो आथिङा गैयाब्लाबो दंब्लाबो नाथाय बेंग्रा बेंग्रि जाना थाबाय दा अब्लाबो नोङो जिउआव नोङो गेदेर बोरो लानानै आवगायलांनानै फरायदो नों बे गासैबो इसोरनि अननाय बै समाव नोंनि थाखाय बिना होदों जों गोबां बै समाव रिटिकआव आरो दिनै इसोरा नोंखौ गोदान जिउबाय दा इसोर रायजोफोर नोंथांमोनाथ' दा बे बाबुनि थाखाय बिनानै होदोंमोन दा बै समाव बिदोंमोन दा आरो नोंथांमोननि बिनायजों दिनै बे बाबुखौ जोङो मोजां जिउ मोनफिनबाय बेखायनो खेबसे जों गोबारै इसोरखौ हामबायना आखाइ खबना होदो दे हामबायसै अनजायग्राफोर दिनै जोंनि गेजेराव जाय अनजायग्रा बाबुखौ जोङो इसोरनि गेदेर अननायजों गोदान जिउ मोनफिननो थाखाय जों बिफा इसोरखौ मालाबा बावनो हाया खेबसेबाव आङो बे सेनि गेजेर नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो बे मण्डलनि जानानै आरो गासैनिबो जानानै आंनि खुलुमनायखौ बावहरनो फोजोबबाय गोजोन्थों